So hello lwgwpwr, good afternoon to you all lwgwpwr. So नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लwgwpwr. बे भिडिअ'आनो जादों लwgwpwr. नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लwgwpwr. जे थाम्बनेइलाव मा होदों नोंथांमोना एसेबाबो नायनानै बुजिखाबाय जे लwgwpwr मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव खनसे नङा खननै नङा बार हाजार बारानो जाबाय बेफोरबायदि मोनसे घटनायानो बेफोरबायदि जाबाय थायोबा लwgwpwr दुखु मोनो नङा नङा बयबो दुखु मोनगोन बेफोरबायदि जायोबा सोरनिबा न'खराव जायोबा जाजायोबा दुखु मोनगोन बयबो नङा नङा आरो जोंबो दुखु मोनो लwgwpwr नुग्राफ्राबो माने न'खराव बेफोरबायदि जायोबा बेसेबां दुखु जायो न'खरनि मानसिफ्रा जोंबो मिथिगौ लwgwpwr थ' बेखायनो लwgwpwr नोंथांमोनखौ जे आं दिनै नोंथांमोन जे मोनसे रिकुवेस्ट खालामहरनो नागिरदों जे नैबे सिख्ला जे सावगारियाव नुनाय रंजालि नार्जारि माने बे रंजालि नार्जारि माने बियो सासे हौवाजों खारनानै दङ आरोना थ' बे सिख्लाखौ माने सिख्लाथ' नङा हाबा जानाय आरोना वुमेन जेन'बा गथ' सासे गोनां आरो बिनि फिसाय आरो न'खरनि मानसिफ्रा बहुद दुखुआव दङ दायो बिथांखौ नेनानै दङ बे हिन्जावा दाखालि माने बुधबारावनो थांदों होननानै खोनानो मोन्दों बुधबाराव थांनानै दिनैसिमबो गैया आरोना माने अबेयाव थांदों अबेयाव थाङाखै जेबो मिथिया आरोना गथ'खौ गावनि बिमा बिफानि न'आव गालांनानै अबाव दंहैयो दा खोनानो मोननाय बायदिबा बुंदों जाहैबाय माने सासे आंगुरिनि बांगाल होननायजों माने आंगुरि माने खैलागावनि बांगाल होननायजों माने बियो काराव गाखोनानै बेरायदों होननानै खोनानो मोन्दों आरोना थ' बेखायनो लwgwpwr नोंथांमोना बयबो जायफ्रानाखि थ' हिन्जावफोर जे हिन्जावफोरनि आखला बेफोरबायदिबा अननानै खेल ला बयबो आरो जायफ्रानाखि बेंगलर मुम्बाइआव खामानि मावहैयो नोंथांमोना एसे खेल लाबानो जाबाय आरोना गावबा गावनि हिन्जावफोरखौ जे नोंथांमोननि हिन्जावफ्रा माबायदि आखलनि नङा नोंथांमोना बयबो मिथिखायो गावबा गावनि हिन्जावखौ एसेबाबो नङा नङा फन रायलायनायफ्राव मानायफ्राव एसेबाबो बयबो मिथिखायो नङा नङा थ' बेखायनो नोंथांखौ साबधान जानो थाखाय माने रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय नोंथांमोना मोजाङै मोजां साबधान दोन आरोना साबधान जा थ' आं बेनोसै बुंहरनाया लwgwpwr जे नोंथांमोना बे हिन्जावखौ नुयोबा रंजालि नार्जारिखौ नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना बे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव थांदेराव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लwgwpwr थ' मा होनबावनो ना लwgwpwr जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो बार जोंनि बर' हिन्जावफ्रा मानो बेफोरबायदि बुजियाना गावनि गथ' गथायखौ गारनानै बेफोरबायदि अना खाना गारलाङो जे बिसिबां अन्थाइ बिखा बेफोरबायदि बिमाफ्रा नंगौना नङा आरो जायफ्रा हौवाफ्राबो जायफ्रानाखि गथ' गोनां बिसोरो माने अन्थाइ बिखा नङा लwgwpwr बेफोरबायदि बिफाफ्रा अन्थाइ बिखा आरोना जायफ्रानाखि गावनि हिन्जाव आरो हौवाफोरखौ बेफोरबायदि अना खाना गारनानै थाङो बिसोरो अन्थाइ बिखा आरो माब्लाबाबो संसार मोजां मोनजायो आरोना बिसोरो मालायजों बिसोरो माने सानसेबाबो गोसोखांनाङो रिग्रेट जानाङो आरोना थ' आं बेखौ डाइरेक्ट 100% बुंनो हायो आरोना बिसोरो माने मालाबाबो संसार बेनिफ्राय मोजांसिन मोनजाया जे सिगाङाव जा दं बेनिफ्राय मोजांसिन मोनजाया आरोना माने बिसोरो सानसेबाबो रिग्रेट जागोन गोसोखांखागोन आरोना गावनि सिगांनि न'फोरखौ थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ माने खावलायहरो जे नोंथांमोना बेफोरबायदि खालामा गावनि न'खरखौ अननानै मोजाङै मोजां संसार जालां बेफोरबायदि आरोना थ' बेखायनो जायफ्रानाखि बेफोरबायदि सानदों अननानै नोंथांमोना साननायखौ सोलायफिन थ' बेनो आरो आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाया जे नोंथांमोना गावबा गावनि न'खरखौ सिलिंखार खालामस्लायस्लाय मोजाङै मोजां मावनानै जा नंगौना नङा थ' बेनो बेस्ट आरो जा हा दं थाइसे थाइनै आरो नैबे जे रंजालिनि न'खर बिहाव बिखुनजो जोबोर अनखायो आरोना ओरैबायदि अनो गावनि फिसा बायदि अनखायो आरोना बिहामजोखौ गावनि फिसा असेफोरबायदि आरो न'खरावबो जे आं नुनायाव जे मोन्दों जे बिथांनि न'खराबो गरिब नङा मोनसे मिडिल क्लास फेमिलिखा आरोना जानो लोंनो बेफोरबायदि टेनसन गैयै आरोना आरो बुहुत अनो आरोना फिसायाबो न'खरनि मानसिफ्रा बुहुत अनो आरोना थेवबो बे हिन्जावा मानो बेफोरबायदि गारनानै थांखो बेयो मोनसे सेक्सुवेलि रिजन आरोना बियो माने सेक्सनि थाखाय हिन्जावफ्रा बुहुत बेफोरबायदि जायो आरो हौवाफ्राबो सेक्सनि थाखाय बेफोरबायदि हिन्जाव गोदाय लायो मायो बेफोरबायदि आरोना आंनि साननायाव आं बिदि मोनो आरोना जायफ्रानाखि बेफोरबायदि गावनि हिन्जाव हौवाफोरखौ बेफोरबायदि गारना खारो बिसोरो माने सेक्सनि मोनसे प्रब्लेम दं आरोना सेक्स प्रब्लेम होनो आरोना बेखौ माने आंनि बुंनायाव आरोना आंनि साननायाव बियो थ' लwgwpwr नोंथांमोना मा सानदों स' बिसोरखौ नुयोबा माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना जे हमनानै दोनबानो जाबाय अन द स्पट लोगो मोनोबा थ' थेंक इउ स' माच लwgwpwr नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं थेंक्स बावो नोंथांमोननिसिम हाजार थेंक्स बावहरो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लwgwpwr आरो शेयारखौ खालामथार बेलेगखौ बारहो शेयार एन्ड साबस्क्राइबखौ खालामथार लwgwpwr जेन नोंथांमोना भिडिअखौ नुहैबाय थानायनि थाखाय
आं भिडिअ हगारोबा नोंथांमोना नुहैनाय बायदि आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय लोगोफोर